Long live, long live. Long live, long live. जों ससियेल मिडिया भाइरेल जाक न्यूज रगनुखा जे पपिता त्रिपुरा हनै पपिता त्रिपुरा दालाय डिस्ट्रिक्टनि जों नुखा आरो साल गोथां गोथां नाव थाङै बनो रेप खालायनाय बथा जागमानि ताजते कुन जस्टिस मेखो रम जायगाखो जे कालप्रिट रक हानबाय जों स्टेट गभर्नमेन्ट कबंनाय सिन खरं कटरबाय जों बंनो मेमोरेन्डाम सबमिट खालायनाय बरक एप्रोप्रिएट एक्शन नानांथुं सिनि बरि बररक जों साल ब्रुम ब्रुम नुक दं रेप खालायजामानि सिनि बरि बरक सेफ दंना नांगौ बरमनि सादिन दं बंनि लाइफ कबमा दं हानबाय बंनि बाय प्रोटेक्शन बाय जों टीएसएफ त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन जों साल ब्रुम ब्रुम न बिसि ब्रुम ब्रुम न जों आंदोलन खाय थांनाय कालप्रिट न जों रमनानि बाय गभर्नमेन्ट दागिनाय बर रमनानि इमिडिएटली रमनानि बागिंथुं रमै ताई बंनो पानिशमेंट जेगेते मेसेज सानाय जे सोसाइटी वो नेक्स्ट टाइम जेगेते बरक ताई रेप कल्चर न अब स्टप खायमानानि बागिंथुं थैया टीएसएफ आंदोलन साल ब्रुम ब्रुम थां दं सलि दं जों जस्ट कोविड नि बागै किसा जों मेंटेन खाय दं हाबाय हापन जों तिनि योग्या जों तबा आंदोलन दं खलि दं बजागा न आंदोलन खाय तासु जरा जों तिनि खुमलुंनि सिमि चेंगि दं ताई लं ट्राइबेलनि आरोबा फ्लाइ दं बर जों कक साहा दं सिन बर रक बाय वार्निं रनाय बरक जे कालप्रिट न रमनाइन बागै मा साइटंनाय बरक साइटं नांथुं